नै जाहा सना जियाना माबायदि उन्दुयो बिखायाव जि उन्दुयोना किचुना नै माबायदि उन्दुयो किटुकुटुटुट ना सना नोङो खब्लायबो कुटुटुट जाबाय जोंहा जियान बेटाया सना सिखारदो सिखारा जा गाबबाय उन्दुनो बिदि लुगैनानै माने सिं सायोना बिसोराबो बिदि उन्दुबाय थाबा बिसियावनो थानो नागिरा जोंहा खालि नै जेरबायावल' उन्दुनो नागिरो जा गोदो उन्दुबाय जोंहा सना लाजाया ना माबायदि उन्दुयो बियो बिदिल' उन्दुनो लुगैयो बेचारानो जा गरमथार गरमबो सैज हाया एसे हासुबानो एसे खिबानो गाबोना ना सना नै मोखां होथेदो होथे सनाखौ होथे सना oke एसे फात्ता मोनलायलायबावदों so guys bye bye tata deh